नोंनि फेसबुक पेजनि फलोवार्सखौ 1 मिनिटावनो 1000सिम बारायनो हायो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै आंनि भिडिअ'आव बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोननि सिगां आं मोनसे भिडिअ' लाना फैबावदों। बेनो जाबाय फेसबुक पेज फलोवार्सनि बागै। लोगोफोर, गोबां मानसिफोरनानो फेसबुक पेजाव फलोवार्सआ मालाबा बाराया जायो। दा बेखौ जोङो बोरै फलोवार्स बारायनो बिनि सिगां भिडिअ' लाबोदों। आसा खालामो भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। लोगोफोर, फलोवार्सखौ बोरै बारायगोन आङो नोंथांमोननो खोन्थालांसै। फार्स्टआव मा खालामनांगोन, नोंसोरो नोंसिनि फेसबुक प्रफाइलाव थांनांगोन। प्रफाइलाव थांनानै फार्स्टआव चेक खालामग्रोजोबनानै लानांगोन जे नोंनिया प्रफाइला थिग दंना गैया। बेनि थाखाय मा खालामनांगोन, प्रफेसनेल डाशबर्डआव थां। प्रफेसनेल डाशबर्डआव थांनानै रिकमेन्डेसनखौ नाय। रिकमेन्डेसनखौ खेबसे चेक खालाम। रिकमेन्डेसना थिगैनो दं। ओमफ्रायो नायदो मोनसेखौ हेल्प एन्ड सापर्टआव थां। बेनिफ्राय सापर्ट इनबक्सआव थांनानै माबाफोर स्ट्राइकफोर नांनानै दं नामा बेखौ नाय। इउआर एलार्ट, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। होमबा जोङो दा जेबो प्रब्लेम गैयाना, जों होमबा थाबैनो जुदि जोंनि फलोवार्सआ बारायाखैबा बेखौ बोरैजाय फलोवार्स बारायनो। बेनि थाखाय जोङो मा खालामनांगोन, फार्स्टआव बे साइटनि प्रफाइलाव थांनांगोन। साइटनि प्रफाइलाव थांनानै जों थांनांगोन प्रफेसनेल डाशबर्डआव। प्रफेसनेल डाशबर्डआव थांनानै मा खालामनांगोन लोगोफोरनो, इनभाइट पिपल टु कानेक्ट। इनभाइट पिपल टु कानेक्टआवबो थांनानै इनभाइट फ्रेन्ड्स बेयाव सुइच खालामना हो लोगोफोर, बेयाव थुना हो सुइचआव। होमबा बेयाव नुबाय नै आंनाव इसेबां फ्रेन्ड दं। आङो बेखौ दा 970खौ 970 जनखौ इनभाइट खालामो। जुदि बिसोरो इनभाइट सेलेक्ट अलाव थुना हो। इनभाइट बोरै खालामो होमबा सेलेक्ट अलाव थुबाय, होमबा सेन्ड इनभाइट। जुदि बिसोरो एक्सेप्ट खालामोबा होमबा थाबैनो नोंनि फलोवार्सआ बारायाबा 1000सिबां फलोवार्सआ बारायगोन आरोना लोगोफोर। आरो बेबायदिनो सिम्पोल ट्रिक बाहायनानैनो थाबै नोंनि फलोवार्सखौ ग्र' खालामनो हायो आरोना लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो फेसबुक पेजखौ फल' खालाम। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।